Kiki mas paise? Kiki mas paise? Mana? खुलुमबाय गिबियावनो नोंथांमोन बयनिसिमबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय गोजोन हामग्लायनाय जासिहरबाय लोगोसेनो आंनि YouTube चेनेलाव नोंथांमोन गासैखौबो बरायग्रोनाय जाबाय आङो दायो थांगासिनो दङ रौतानि सिङाव थानाय बर' बाजाराव नोंथांमोन बयबो सिनायखायो धोनस्रि फुंखा इउटुबार बाजै अनजिमा बिथाङा दिनै जोंखौ ना हमनो लिंदों लोगोसेनो ना जानो स' आंबो फ्रि दंमोन ओंखायनो बाजैया लिंहरनाय लेखा थांनो ओंखारबोबाय लोगोसेनो जोंजों थांफागोन आब' मिथि नार्जारी लोगोसे मिथु आरो दैमु जों गासैबो थांनो ओंखारबोबाय लोगोसेनो नोंथांमोना नायलांबाय थादो नै जों दायो सफैबाय बाजै अनजिमा मोननाव नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थादो नै बेनो जादों बाजै अनजिमाया ओमफ्राय बे जादों आदा जोंसार स' नोंथांमोना नायलांबाय थादो गोदान बायदिसो मोनबाय दाना हेपि बार्थडे नङाबाबो हेपि बार्थडे जायो नालाय मा खालामदोंहाय दायो जों साहा लोंखांनानै फैबाय ओमफ्राय ना हमनो थांगासिनो एसे गोजान जायो नालाय ओंखायनो गारिजों थांसिगोन ओमफ्राय नायलांदो नोंथांमोना बा नै ब्लगारफोरा मालाय माबाबानो ना हमबानो बोफिनगोन दे खानायानो ओइ मिथु नै हमखानाय दङ गारिखौ लाबोदो बा नाखौथ' आङो दिनै हमथ'लिया ओमफ्राय ना हमनायखौनो नोंथांमोना नायलांदो एसे हमसिगोन मालाय एक्ट्रेसफोरा इउटुबारफोरा दैमु हागोन ना हाया दै र' हागोन ना हाया ओइ दैमु लोगो Udah. Biar hari kuibai langkan di sini.
Pucat ya ke? Kamu udah aku tuh na. Pintu. Ini bisa sana dulu. Macam mana? Iya bisa. Dona. Nah, yang itu coba. Itu lo ngomong lagi ya. Sudah badan kacau nih. Bagus sih ini ada biskuit. Atas kamu yang sebenarnya.
Ê, babu na homai thang. Na homai thang. Thang li. Ê, Berlin aku homar nola na thang. Kharlang ka thang. Thang de. Thang homna lang siri kharlang de thang. Lana khar thang. Thang bra lana khar siri. Thang de. Lana khar. Mana khar dang deh? Mana khar dang deh? Naya nih Madiala begini. Zabur datar nih Naya. Mama namun ke Made. Mama namun deng. Oh. Bajwi dia thurina nagirgaसिनो दहायनिफ्रायनो मोनदोंना मोनाखै थाय सामुनो एक्ट्रिसफोरा एक्टिं खालामनोल' रोङा नै ना हमनाय ना संनायावबो आखा फाखा हमनायाथ' एक्टिं नङा बियो अरिजिनेल खा नै अरिजिनेलि हमदों Kiki mas paise? Kiki mas paise? Gori mas paise? Cikri mas kawan nai? जोर लगाओ जोर mana mana Barley Zakauder. Ini kulilang baba. Zangkra. Itu kuliah kita lagi baba. Ini hangga. Oi, yang ni buat cing ni macam mana? Dia lagi buat ada ni. Dan merayau dan. Oh, besok. Cing, nak apa macam? Oh, deh, jangan kata. दायो ना हमनाया अलमोस्ट जोब्बायानो ओमफ्राय नै नाफोरखौ नायदो नोंथांमोना नै बारलि ना खावै ना गोरै ना फिथिख्रि ओमफ्राय गासैबो माने बाहेरनि आरो नाफोरा ना सोरनिबा फुख्रिनिफ्राय दैलाङाव हयथ' दै बाना जानानै ओंखारनाय माखासे नाफोर दङ बेवहाय स' नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांदो आरो बांद्राय गोलाव गैलिया जोङो फोजोबनोसै स' नायलांबाय थादो नोंथांमोना नै बिथिं आरो ना हमखांनानै बिसोरो रिल्स बानायनायावसो नांबाय दुल्हान बनाबि दायो ट्रेन्डिं सोलिगासिनो बेखौनो बिथांमोना रिल्स बानायगासिनो रिल्स गैयाबाथ' जाखाया नङा होमबा
मा होनो आरो दानि जुगानो सोलायजोब्बाय आइटेम मिथु दहाय हमनो नाया जाखावनोसै नामा फट'खौ लानोसां फट' बे समावहाय जोंखौ बाजै अनजिमाया आर'नाइ गानहोलायबाय जोंथ' नाङा होनदोंमोन दे गानहोबाय जेब्ला गानबाय आरो ओमफ्राय बे समावहाय बिथांमोन गासैनिसिमबो आङो जोबोद साबायखर जासिबाय आदा जोंसार बाजै अनजिमानि फिसाय लोगोसे बिथांमोन न'खरनिसिम जोबोद साबायखर बावबाय लोगोसेनो हरखाबै आदा जोंसार बिथाङा मेथाइ दोंसे खननो खावलायनायलाय लोगोसे बाजै अनजिमायाबो बुंबाय थादोंमोन आब' मिथिजों जों ओरैनो एसे खनबाय आरोना ओमफ्राय आदाया आलायारनखौ खननो खावलायबाय बेखौनो एसे खनबाय नोंथांमोना खोनासंदो बे समावहाय साडेनलि मेथाइ दोंसे खननो होनायलाय मा खनगोन मा थागोन जाबाय अब्लाबो आलायारन खननो खावलायदों आदाया एसे खनगोन आब'बो खनफागोन नामा माने दामनायाथ' मोजांखौ दामगोन बायदि मोनदों अब्लाबो क्लासिकेल एसे आच्छा बे मेथाइआ गिबिसिन सावथुन आलायारन बे सावथुनखौबो जों साननैसोनि उनावनो नुनो थांगासिनो दङ दा दे एसे खननोसै आरो दे हरनि